네 가가 처음에 खा이던고. Dos taka baise, mana punya sak saya manu. Kamu kano ah? Mano, dos taka. Mano, sakit. Tak ni rang do. Hamba. Ada contoh pacar kita sok saja. Jodoh lenjak kena, maya tuja kena. Semua dapat sini. Borong benar ikon sopon de Burma. Sini belum kita ke presiden lo vote of thanks prayer. Hamzaka sini Pilsi Snil Indigenous Sport Festival Kaimani Nahar Mungka sini Kemazak Kemai Tangga sini Kanmuro Kemai Tongmahai sini Sumuro Kemai Tongmahai sini Podre pot Kemai Tongmahai Samuro Mazabai Tongka Kani Bagai hingga sini bisingo tahu Kai Sopaika Hatani Samuro Hatani Tomuro
हातानि कानमुं रक जों आबोनो जों सास्लाबमायांनाय जोंनि बर' रक गुबुन बर' बाय गायजानानै जोंखा गुबुन बर'नि कानमुं थुमनानै जोंखा आबा हिखिनि गुबुन बर'नि जामुं रंनो जों बिसेसखाय प्रायोरिटि होनानै जोंखा जों वानसुका कमिउनिटि ब्रिटिश चार्चनि बिसिमखै थांनाय 17 बोसोर सिगाङावनो जों वानसुका जे अब हायखिलायसिनि जामुं रंनो जों जोंनि जेनेरेसन फुलुबियांखा अब अट'मेटिकेलि कमाय थांनाय जोंखाय अब रुतुबि खामांला सायसनखाय जों सिनि अ जे चाउमिन दङ तामनाय पद्रेपद केक इडली केक हुमारबनो जों आबोनो से सिनि जामुं हिने सिनि बोसारक सिनि जेनेरेसन सिसिनाय बलिबागि जों अ नासिक मुंगाबोनो सिनि जामुं कमाय थांमानो जों ओइसा थांखाय नारनानि बागै जों काबो मा खालामो कारन काबो बाक्सा बाक्सा जुद्ध नांगौ वार जुद्ध नांखाबो कायसा देशनि बरकताय कायसा हाव थां सगयो खारि फाइ सबायो अहानि आरो फां सगयो रायट दांगारक जेफुना हांकाय कायसा हाव दंमोन ताय कायसा हाव थां सगयो बाक्सा हांकाय जोंताय मनुमन हांकाय हा बागजा हांकाय डिवाइडेड कान्ट्री जेफ्रो हार बागजा हांकाय आ देशनि बरकताय कायसा देश थां सगयो गावनि बागै बरक आरानि देशनि बरक याफाना बरक आरानि देशनि बरक हनै बरक दाबि खायो आरो दखल खायो आरो तंगो चाओ आवनि बागै बंनि जाति बंनि हा हनै बरक सागनो सिनि बागै चेष्टा खायो गावनि बागै आ इन्डिजिनास हनै हिमानि हमकाय जे हानि बरक सिनि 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 आबो बरक जुद्ध बाय फाइनै बरक बुया बरक दांगाव खारि फाइनै बरक बुया बेबसानि बागै फाइनै बरक बुया बा उरनाङै फाइनै बरक बुया हा खाक जागै फाइनै बरक बुया बरक सिरि सिनि सिनि बंनि जाति आरो तंगनि बागै बंनो हानि मालिक बंनो हानि बेबा क्षमता बंनि यागनो तंगाबो बरंनो मालिक आमाइके गुबुन दफाबै नस्तङै गमाय थांया तै खलाय हा साकानि नरजागै थांया तै खलाय आबनो रखा खायनाय बागैसे जों हायं कतरबो इन्डिजिनियास डे नेसन मैथु खलायै जों साकसांनि कानमुं चुमुं रक्तै जों नखलाय मानि जों लुबो गाबो बेलेक इम्पोर्टेन्ट तिनि जों इन्डिजिनियास डे तिनि जों नुमाखाय आ इन्डिजिनियास माने का जे हावा सिनि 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 बर' आसायखा बर' आरो तरखा बर' आरो लखा बर' आरो पाराखाका बर' जुगे जुगे रमै बंनि कालचार दङ इन्डिजिनियास हम ताम ताम दं प्रश्न कायसा लैंग्वेज भाषा जे जाति जे जागाव आसायो काय तो जे जाति रनो जे जागाव बरनो आसायखा बर'का जागाव आसाय थुरनि सिनि बरनो काय तो माने बंनि कायसा लैंग्वेज दङ भाषा ओंखाय संतिरपा हावा आसायनाय सिनि बर' कायसिनि भाषा ओंखाय क बर' बा सिनि क सिनि लैंग्वेज दङ भाषा ओंखाय तामुक सिनि इन्डिजिनियास तिरपाहानि इन्डिजिनियास लैंग्वेज तामुक सिंकल बर' सुदु भाषा सिनिया ड्रेस सिनि कामुं चुमुं सिनि रिसा ताय सिनि ता बरक कान बरक चुम बरक दा बरक गोबां माबा सिनि जे प्रेक्टिस खायमानि सिनि ड्रेस दं सुबाबो सिनिया फुड प्रेक्टिस तामुक संकिनारो फुड सिनि इन्डिजिनियास बिसिं ताम दं सानलाय मांखाय हेल्दी फुड माने जे चामुं जों चावै सिनि बरक सासिं सिनि प्रेसिडेन्ट सागा आ चामुं चावै बरक गोबां मा आयु लगै बरक दिन लगै बासि आयु कलंगो फानगोनांगो आमति चामुं संबर खिमनासा आमति सिनि हेल्दी चामुं आवनि बागै आंगोनो कयना मजों तिनि अ इन्डिजिनियास फुड फेस्टिवल सिनि चामुं लगनो जों स्नामैना रोंनाय बोसारनो फुरुगनाय बोसारनो खलायरोनाय बोसारनोबो खलायना रोंनाय बुयनोबो चारि थक जाग्रोनाय टेस्टिं मिटा सिनि चामुं बेलाय गाहाम सिनि चामुं बेलाय कथक आवनि बागै बिसिब्रुम ब्रुम आं इन्डिजिनियास फुड फेस्टिवल संसनाय रोंनो आं बेलाय हामाय मारो गाबोन बागै आं आवनो सानायो जे बुनि जातिनि चामुं फाइपनो सिनि चामुं तासखमादि बुनि जातिनि कानमुं फाइपनो सिनि जातिनि कानमुं तासखमादि
बुनि जातिनि बासा फाइफोरा निजिनि बासानो तासखमादि बुनि जातिनि जत जामुं तुबुइ फालबायफोनो निनि बुयारावनो तापक दियाबो साननाय निनि आबो निनिनो आबो अरिजिनेल आवबाय जों सिरांगो आवबाय जों तंथावो आवन बायदि आवन बगे आंगावनो सानामो जों सिनि तिप्रा बसं सान्दाय मासा जों ताखौ बुखौ हागि सिनिनो जों रखा खायनाय प्रिजार्भेशन आं यरो बाइबेलाव कक सामान आंके साजनाय अ सुब्राय नों सेकाय तो बेबा सुक न हाव काय अ हाव तंनाय र निनि मांसे अ सुब्राय बेबा निस्लाय नों से बरि जागथों सिनि चामुं नुमुंनि बिसिंतै काय तोर बरि जागनाय जात आ चामुं न सुं जाखाय जाव सिनि काय तोर खा कथा गुबुय हामजानाय काय तो जे चामुं चाफानो नों फानो कायतर बरम खालायजागनाय जा चामुं स्नामै जों जालायन आबायके कायतर लबजागनाय कायतरनि कुसुकनाय गावन बगे कायतर प्रत्येक जातिनि नायमा हंकाय प्रत्येक जातिनि मानैनो संरक्षण खायनाय प्रिजार्भ खायनाय बान्दारि कायतर हासाकाव सुनो स्नामना हंकाय बान्दारिनि बागै स्नाव बान्दारि माने तांबा बुफांगे बुफां नायथकाय कायनानि आबो कायतर सुनो फोरोंगो आबनो रखा खायनानि आबनो नायकरनानि खुम्बागान खायनानि चामुंनावबो चामुं काहामखौ स्नामनानि आबनो फुड प्रडाक्शन जतनो हानिया हंकाय गभर्नमेंट फायो आबनो बेन मा खायो गावन बगै फायदिसों जेता बेस्ट क्वालिटी स्नामनानि गथन खायनानि आ सामुंगनो जों थांलायन